सारि सारि दंफां लाइफां सोमखोर समायना हाजोलारि बेनि सेर सेर आंनि आंगो बर' गामि बेसेदि समायना बेसे रमायना मिथिंगायारि फुरि बेजों दाफबजानाय जोंनि आंगो बर' गामि। जों गामिया बेजों थाङो बै नुहुरनाय न'फोरानो जों गामि। आं आबैयाव थांदोंमोन आबै सेन्टाराव नै बिजों थाङो लामाया मस्थ' हाग्रा नुखायो दाना जोंनि जायगाखौ। सोमखोर समायना माइ दुब्लिजों बुंफबनाय जोंनि बर' गामि सोमखोर मिथिंगाजों दाफबजानाय जोंनि बर' हारि नुवाखै जेथिंबो नायो बिथिंबो नुयो नेट गैयिनि सिउ सिउ बारजों बिरबायदों आंनि गोसो अख्रां सायाव दाउसिन दाउमाजों मोसाफानो गोसो जादों।